गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै उत्तर प्रदेशनि ग्रेटार नयडायाव इन्टारनेशनेल डायरी फेडारेशनखौ बेखेवदों। बे खाबुआव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआबो बाहागो लादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों, इन्टारनेशनेल डायरी फेडारेशनजों आबादारिफ्रा मुलाम्फा मोनगोन। बेजों गामिनि रांखान्थि बेबस्थाया गोख्रों जागोन। डायरी सेक्टरा गामिफोरजों लोगोसे मुलुगनाङैनो सुबुंफोरनि थांनानै थानायनि मोनसे राहा। इन्टारनेशनेल डायरी फेडारेशनखौ बेखेवनाय समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंबावदों, भारताव डायरी सेक्टरनि नंगुबै गोहोआ फिसा आबादारिफोरासो। भारताव डायरी कअपारेटिभनि मोनसे गिदिर नेटवर्क दं, जायनि सिनायथिखौ मुलुगनाङै मोननाया गोब्राब। डायरी कअपारेटिभआ हादरनि 2 लाखनिफ्राय बांसिन गामिफोर 2 कौटि आबादारिफोरनिफ्राय खननै गाइखेरखौ जमा खालामो आरो बे गाइखेरखौ बाहायगिरिफोरनो जगायना होयो। बे हाबाफारियाव रावबो मिडलमेन गैया आरो बाहायगिरिनिफ्राय जा फैसा मोनो बेनि 70% बांसिन फैसाखौ थोंजों आबादारिफ्रा मोननो हायो। भारतआ मुलुगनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन गाइखेर दिहुनग्रा हादर। भारतनि 8 कौटिनिफ्राय बांसिन नखरनो बे सेक्टरा खामानिखौ जगायना होदों। क'क्राझार रेल स्टेशनखौ फेहेरनायनि थांखिजों क'क्राझार सहरनि रेल लामा सेरनि सोरखारि हायाव आयेन बेरेखायै न' लुना दोननाय माखासे न' दखानफोरखौ रेल बिफाननि बिथोन बायदि इफेक्सन खालामदों। क'क्राझार रेलवे बिफाना रेल लामानि साखाथियाव थानाय गोबां न' क्लाबफोरखौ सिफायदों। आयेन बेरेखायै क'क्राझार सहरनि साखाथि रेलवे बाहागोआव न' लुना थानाय नखरफोरखौ सिआरपिएफ आरो क'क्राझार पुलिसनि हेफाजाबाव दिनै होख्रांनाय हाबाफारि मावफुङो। जिल्ला एबा पुलिस खुंथाया जायगायाव थानाय मन्दिरफोरखौ सिफायनाय जायाखै। जायफोर न' एबा क्लाबफोरा जेबो गनायथि गैया बैफोरखौ होखारनाय जादों। आसाम बिधान सभानि जथुमाव एमएलए मृणाल सैकियानि सतबांसा। दिनैनिफ्राय आं थांखु जाला होननानै एमएलए मृणाल सैकिया बिथाङा सतबांसा लायो। मख'नो गोनांदि मृणाल सैकिया गोबाव समनिफ्रायनो सादा जानायनि हुदा दंमोन, जायनि थाखाय बिथाङा बे गेदेर सतबांसाखौ लायो। बिथां एमएलए मृणाल सैकियानि सतबांसा लानायखौ समाजारि बिजोङाव गोबां सुबुंफ्रा खोब चर्चा खालामदों। सोनाब बेंगल बर' थुनलाइ आफादनि नेरहारि लोगोसे बर' थुनलाइ फोथारनि सासे गोख्रों लिरगिरि बिथां बिद्युत बसुमतारिया मैया बेलासिनि 4 रिंगासोआव हरखाब रुंसारि जालांबाय। बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होनाय बुब्लियाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै लेङाइ आफादगिरि उख्रांगोरा नार्जारिया गेदेमा रुंसारि बसुमतारिया बिथांनि जिउ गैयै सोलेराव आर'नाइजों मान बावनानै जोबथा बिदाय होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 12 सेप्तेम्बर 2022 खालारखालि सोलोंसालिनि मावफारियाफोर आरो मानदां फोरोंगिरिफोरजों साननैनि हाबाफारि लाना बड'लेण्ड हायुङारि ओनसोलनि सोलोंथायारि दैदेनगिरिफोरनो हाबाफारि जौगाहोनायनि सोलोंथाइ होनायनि फारसे बिबुंथि लाखियो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बे सोलोंथाइ होनाय हाबाफारिखौ आजिम प्रेमजी मुलुगसोलोंसालिजों लोगो नांनानै लानाय जादोंमोन। प्रफेसार अरुण नायक, प्रफेसार सुभाष खादे आरो श्री बिजय दास बिथांमोना हाबाफारिनि फेसिलिटेटरमोन। बिटिआरनि फरायसालिफोराव गुनगोनां सोलोंथाइ होनाया बिटिआर सरकारनि बिबान आरो बे थांखिखौ गोजौ दोनना जों गोख्रोङै हाबा मावगासिनो, जायनि गेजेरजों बिटिआरनि फरायसालिफोराव मोजां सोलोंथाइ जौगाथाय आरो सोलोंथाइखौ साबसिन खालामनो हायो होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंथियो। खा आयेनखौ लाबोयोब्ला गोख्रोङैनो सोमावसारफिनगोन अल आसाम जुब फरायसा आफादा। सनितपुर जिल्ला आसाम जुब फरायसा आफादनि दैदेननायाव आरो ढेकियाजुलि आनसलिक फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै मुंख्लं नोगोरनि आवथायाव थानाय ढेकियाजुलि ट्रास्ट एस'सिएशन अफ ब्लाङाव 12 मेलेमजिबि सुबुंफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोगोसे सुजित काकतिनि सुनाय गांसे बेसेन बेबीखौ दुलाराय आसाम जुब फरायसा आफादनि आफादगिरि राणा प्रताप बरुवा बिथाङा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंथियोदि आसाम सरकारा खा आयेनखौ लाबोयोब्ला गोख्रैनो सोमावसारफिननाय एबा जांख्रिनाय हाबाफोरखौ आसाम जुब फरायसा आफादा थाबैनो खालामगोन होननानै हुमखि होयो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारानि अन्थाइगोलाव गामिनि सानै बर' गथ' गोमानाय राजु नार्जारि आरो थेंग्रिं नार्जारिनि 14 बोसोरनि फिसाज्ला बिद्या नार्जारि आरो बारहुंखा बसुमतारि आरो दिपालि बसुमतारिनि 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला मिजिं बसुमतारिखौ मोनफिनबाय होननानै नखरनि सुबुङा फोरमायहरदों। फैगौ 14 सेप्तेम्बराव एनडिएफबिनि 34थि मुंख्लं सान फालिगोन। बै सानखालि एनडिएफबिनि साफ्रोमबो सोद्रोमा आरो मुंख्लं नखरनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि धीरेन बर'आ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजेपि सरकारनि हेंथायै गोख्रों हामला खालामदों एबसुनि बारग' सोलोंथाइ नेरहारि कास्टम बसुमतारिया। बिजेपि सरकारा ट्राइबेल आरो बर'नि थाखाय माब्लाबा मोजां साना, अदेबानि बिटिसिखौसो जेरैखिजाया नाख्रेबनो नाजागासिनो होनना गोख्रों अजद होदों कास्टम बसुमतारिया। मख'नो गोनांदि आसाम जातीय परिषद राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया धेमाजियाव मोनसे मेलाव बाहागो लाना गोख्रों रावजों सोंखारियो बिजेपि दोलोखौ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।